फरायसा आफादनि बानजायनायाव गाबोन उदखारि बेरेखा सान एन्टि टेररिज्म डे बोसोरफ्रोम जेरैबायदि खुङो जोहोलाव सोमब्ला बसुमतारीनि बे थैनाय सानखौ लानानै आरो बेयाव जोङो थीम होदों बीट द टेरर अफ ड्राग्स एन्ड हिउमेन ट्राफिकिं माने ड्राग्स आरो मानसि लांखारनाय बेखौ समाजनिफ्राय टटेलि जोङो माने फोजोबस्रांनानै मोनसे मोजां आरो गोग्गो समाज दानायनि मोनसे थांखि ड्राग्सनि इम्पेक्टखौ समाजनिफ्राय गैया खालामनांगौ गुबुन मोनसे बे हाबाफारिजों लोगोसे जोङो लादों जे चिरां आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मिरु आफाद जोङो जथायै बासुगाव गयबारि बिथांनि जि फबनाय जायगा बेयाव जों खुंगोन आरो बेयाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सिभिल हस्पिटाल आरो आरएनबि सिभिल हस्पिटाल बे मोननै सिभिल हस्पिटालाव 200 इउनिट जोङो ब्लाड डनेसन माने 200नि बारा जोंनि एबसुनि मावथिफोरा बेयाव ब्लाड डनेसन होगोन लोगोसेनो मुसलपुर तामुलपुर आरो उदालगुरि जिल्ला बे मोनथाम जिल्लाजों 100 इउनिटनि बारा ब्लाड डनेसन होगोन आरो बेनि गेजेरजों जायफोरा बेमार आजाराव खैफोदाव गोलैयो हस्पिटालाइज जायो जायनो थै नांगौ ब्लाड नांगौ आरो ब्लाडनि रिक्वायरमेन्टआ दायो बारा जाबाय जायफोरा एक्सिडेन्टआव बा बायदिसिना थासारियाव ब्लाड नांगौ जायो बेखौ जोङो जोंनि ओनसोलाव साफिसियेन्ट नाम्बार्स अफ ब्लाड बेंकआव डेप'जिट दोननायनि मोनसे थांखिजों गाबोन जों ब्लाड डनेसन खालामगोन आरो मिजिंथियो जे गाबोननि हाबाफारिया मोजाङैनो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो माहारिनि थामोनथा रैखाथि माहारिबादखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो बे हाबा मावनायनि बेलायाव रायजो राजानि मदद आरो सापर्टखौ जों जेब्लाबो मोननो हास्थायगोन आरो रायजो राजाया जेब्लाबो जोंखौ गोसो गोथारै मदद होबोगासिनो दं गोजोन्थों। थारैनो बे जोबोद गोग्गाथाव आरो बाख्नायथाव जे बिटिआर सरकार आरो दुरान्ड काप जायफोर अर्गेनाइजार माने आर्मि बिथांमोननि जइन्ट इनिसिएटिभआव फैगौ 5 तारिख आगस्टनिफ्राय बड'लेण्डनि बिखायाव क'क्राझाराव दुरान्ड काप जि मोनसे टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ एसियानि लार्जेस्ट माने मोनसे प्रिमियार कम्पिटिसन आरो बे हाबाफारिया बेसेबांबा गोबावनि उनाव जोंनि बड'लेण्डआव जादों बे जोंनि थाखाय गोग्गाथाव आरो बाख्नायथाव दुरान्ड कापनि थाखाय स्पेसियेलि आङो बयखौबो बरायबाय आरो बिटिआर सरकार आरो दुरान्ड काप अर्गेनाइजार जायफोर आर्मिनि टीम दङ बिथांमोनखौ आङो धन्यबाद होदों लोगोसेयैनो बेबायदि परिबेसा जोंनियाव थांनाय 30 बोसोराव जोङो मोननो हायाखैमोन खारन बेयाव माहारिनि हप्स एन्ड एसपिरेसन माहारिनि सेल्फ डिटारमिनेशननि थाखाय बेयाव सोमावसारनाय जादोंमोन आरो गोलाव सम सोमावसारनायनि उनाव जिफोर गोरोबथाखौ मोनबाय बिएसि बिटिसि बिटिआर बे गोरोबथानि उनाव डेम'क्रेटिक मुभमेन्ट आर्म्स मुभमेन्ट मोनसे फिनिशिंआव फैबाय आरो दिनै बे टटेलि पिसफुल मोनसे एनभायरनमेन्टआव जोङो जेरैबायदि फरायनायाव गेलेनायाव आबाद मावनायाव बेफार फालांगि मावनायाव बा गासै बिथिङाव जोङो सान्थिनि गेजेरजों जेरैबायदि मावनायनि दिन स्कप मोन्दों दुरान्ड काप खुंनो हानाय थासारियाबो पिस एकर्डनिनो मोनसे फिथाइ आरो रिजाल्ट आरो बेखायनो दिनै 6 सिडोलनि ISPL खुंदों सन्तोष ट्रफि खुंदों आरो गिबि खेबनि थाखाय दुरान्ड काप खुंदों बे जोंनि ओनसोलनि गेलेगिरि रायजो राजानि जायफोर गोसो बिथांमोननि साननाय सानस्रिफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय होगोन आरो फिउचाराव बेस्ट अफ द बेस्ट जेरैबायदि जोंनि गेजेराव माखासे आइकनफोर दङ माने बिनु दाब्ला होनना बुङोब्ला इन्टारनेसनेल गेलेदोंमोन क'क्राझारनि बिथाङा दुर्गा बर'नि बाथ्रा हलिचरन नार्जारिनि बाथ्रा बेबायदि इन्टारनेसनेल फेम बा नेसनेल लेभेलनि प्लेयारखौ जों मोननो हागोन आरो दिनै बायदि जेरैबायदि ग्रासरुट लेभेलाव अर्गेनाइज जागासिनो दङ फैबाय थानाय 10 बोसोराव बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय बा आसाम नाङै बर'फोरनिफ्राय मोजां प्लेयार जोङो इन्डियानि टीमाव बा स्टेटनि टीमाव इन्टारनेसनेल क्लाबफोराव जों गेलेहोनो हानाय मोनसे साक्सेसफुल रिजाल्ट मोनगोन होननानै आं आसाबादि आरो दुरान्ड कापनि थाखाय स्पेसियेलि बयनिसिमबो आङो फिन खेबसेबाव हामलायनाय आरो बरायनायखौ आं जासिदों गोजोन्थों।